हेलो गाइस, गुड इवनिंग एंड वेलकम बैक टू माय चैनल। तो आप लोगों को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ। तो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिर एसेबां गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। तो नै आं दायो सोलाखादों आरोना माने भिडिअखौ बहुत गोबाव जाबाय आरोना माबा लाबोया माने कन्टेन्ट लाबोया आरो ब्लग लाबोया स' एसे एनै दिन्थिलांनोसै आरोना। तो नै आं दा दखानाव दं आरोना, दखान बन्द खालामबाय आरोना। आं दखानखौ खुलिनाय जाजाया बिथिं खालामबाय। ओमफ्राय दायो बैथिंजाय थांसै आरोना, इसिं न'थिंजाय थांनोसै आरोना। नै बेखौ बन्द खालामनानै नैथिंजाय बन्द खालामबाय, थांनोसै। साटारखौ बन्द खालामबाय आरोना। फंबाया बैथिंजाय बन्द खालामनानै फैबाय आरो दायो बन्द खालामनोसै। शाटडाउन खालामसै आरो शाटडाउन। अके आथिंजाय बिमाया मा खालामो नै नारखल रुखिगासिनो। गेन्द्रि नै गेन्द्रिया ओइ मा खालामदों हा उन्दै जा गेन्द्रि जि दुस्थु खायो। नै नारखल रुखिदो मा फिथा होगोन दालाय? थाइनै जानानै थाखाय रेन्ट थाव फिथा एन्थाब फिथा Oh, kalau sapli mana nang? Gendri, Gendri, nih Gendri, nama berdentar se Gendri, Gendri, hai, dekap lah, ini urkangnya, Gendri, nih, oh ini. Kalau seperti gedung sana kang berisi sana. Gendri, dustu, makam ada nggak? Karena ada sampai ini. Dustu kah? Gendri, suka kemana dia ini? Nah, kelih gini, mama kas. Gendri, oi, yang dustu kah? Guys, lena kentang. Rek maba siri kan mana kai bijodi kurang madam dah sikan zagram sile magani sikan belum patsu udah garam neng mana ada cinta nah tunggu aku barang kenapa till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't